बर'फोरनि मोनसे सोमोनांथाव फोरबो नंगौ बर' हारिनि गेजेरावबो दं मिथिस'यै आरो सानथ्र'हायै फुजा फोरबो नैबे फुजाया जादों 80 बोसोरनि सिगां सोलिबोनाय बर'नि बे गोजाम आसारखान्थिनि फुजायानो जादों लांगामारा फुजा थारैनो लांगामारा फुजाया जोबोरैनो आलादा आसारखान्थि बायदियै बर' हारिनि गामियारिफोराव हामबाय लामा गासोनाय बायदि फुजाफोरखौ फालिबोयो नाथाय बे लांगामारा फुजाया गुबुन फुजानिख्रुइबो जोबोरैनो आलादा नैबे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोन्दों फुजानि समाव आखायाव तरवाल खर'आव टफि मोदोम गंसे थालिर बिलाइ गाननानै मोसानाय आरो फुजाथिलिखौ गिदिंखननाय नोंथांमोना साननो हागौ मा रोखोमनि फुजा आरो मानि थाखाय फालिनाय जायो बेफोर गासै नुथायनि फुजाखौ फालिदों कार्बि आंलं जिल्लानि बखलिया घाट पुलिस चौकीनि सिङाव थानाय गरजगा गामियाव बे गामिया गोबां बोसोरनिफ्रायनो फालिबोनाय लांगामारा फुजायाव 60 हौवाफोरल' बाहागो लायो गरजगा गामिनि सुबुंफ्रा फोरमायदों गामिनि गोजोन खौसेथिनि थाखाय लांगामारा फुजाखौ फालिनाया जोबोरैनो गोनांथार सिगाङाव गरजगा गामिनि सुबुंफ्रा नगावनि कलियाबराव थायोमोन नाथाय 80 बोसोरनि सिगां कलियाबरनिफ्राय फैनानै कार्बि आंलं जिल्लानि गरजगा ओनसोलाव थाफैदों बबेखानि बे गामिनि सुबुंफ्रा लांगामारा फुजाखौ फालिनानै गोसोआव ओरैबायदि फोथायनाय लादोंदि महामारी कर'ना भाइरासनि समाव 33 कौटि देबताखौ फुजिनानै रायजो राजाफ्रा जिउ रैखाथि मोन्दों बे समाव लांगामारा फुजा फालिनायनि सायाव गामिनि सुबुङा मा बुंदों खोनासंदो পূজা বুলি কয় আমাৰ ট্ৰাইবেল মানুহৰ এই কাৰণে আমি এই জেঠ মাহতে এই পূজাটো দি থাকো আৰু আমি ভাবি পেলাই পাইছো যে এইখিনি পূজাটো দিয়াৰ কাৰণে আমাৰ গাঁওখনৰ ল'ৰা ছোৱালী সম্পূৰ্ণ মানে ভাল কিবালৈ আহি আছে থাকি আছে আৰু এইটো পূজাটো আগৰ দিনত আমাৰ মা দেউতাবিলাকে আমাক দেখুৱাই যোৱা সেইকাৰণে আমাৰ মা দেউতাৰ পূজাটো এৰিব পৰা নাই এই মা দেউতাৰ পূজাটো আমি এতিয়ালৈকে আমাৰ সমাজে চলাই আছে আৰু বিধান চলিব এটা পাঠা ছাগলী বলি বিধান দিয়ে তাৰ পৰা 33 কোটি দেৱতা নাম লৈ পেলাই 33 কোটি দেৱতাক ভোগ দিব নোৱাৰিলেও আমাৰ যিমানখিনি ভূত প্ৰেতৰ বা ভাল ঈশ্বৰৰ নামত এইবিলাক ভাল